हामबाय चिनि कक्तिब्रा फाइ सबाय चिनि जों दिनै यो साংবাদিক সম্মেলন माखे माने कारण अंखा जों फासो जों पाइपलाया हामबायरनाय चिनि महाराज प्रद्युत किशोर देबबर्मान दानो बिनि नेतृत्वे मिया यो अधिवेशन जे चिनि ग्रेटार त्रिपुरालैंड पास हमाने बागै जों जत बना इरो तुङै जों जतनानो मिलि बना पाइपलाया हामबायरगो हिंखाय कखाय हायसे जों दिनै कक सानानि मा चलायमाने कारण अंखा गत मियागो अधिवेशन आचुगै जे चिनि इरोनि सामनु 5 नং केन्द्रनि मोजां हंस कुमार त्रिपुरा अधिवेशन बसाय जे कक सामानि आबो जों बना एकदम चाजागलिया तानि हिमले बो आरो कक तिसाका जे ताहनै गत 17/5/2021 जे यो रणमोहन त्रिपुरा थैमान तैयै बो कक तिसाका आरो तिसाका जे ताहनै मले रणमोहन त्रिपुरा न नाकि त्रिपुरा मथानि ब्रुग्रक बनो बुथाय पेरगो नै एक्चुअली आबो मिथ्या माने एक्चुअली ताताल कगनो आबो कुनु कुबै कगया जे बारो ताताल कगनो साइसिका बिनि बागै जों बनो दुखु नांजागै जों दिनै कक सानानि नांखा तांला आरो निचय इरो फाइ सबायजाक चिनि त्रिपुरा मथानि कल्पमोहन त्रिपुरा बो चिनि कायसा त्रिपुरा मथानि मेम्बार चालता सरानि बो पर्यन्त दिन जड़ित हिए बनो पर्यन्त बीजेपी रा फाजायका एक्चुअली मेन घटना अंखा हाइसे आरो जे कल्प यो रणमोहन त्रिपुरा न बुथानाय अंखा तिनि थाना भेरिफिकेशन खायै तदন্ত खायै नायखा जे आरो जे ओ रणमोहन त्रिपुरा न सुबो बुथा हेनै आरो भेरिफिकेशन खायै नुकजाखा जे आरो ताइमले आरो जत बीजेपी नि बुरुग्रक से बनो अलरेडी आगेनि जे रेगानि रां तिसालायै रेगानि केलेंकारि रांनि जनगणनि रां न बक तिसालायथान दायो बागलाया हनै चाव मुइलोंलाय बुलायलायथान दायो जे बक आमहाय याक देरालाय थांलायलायो जे ताफोनो प्रमाण दङ जे ताबुक जे जेल तंनाय आबो जत नुखा जे आबो जत बीजेपी नि कर्मी रं मांसे आरो कुनो त्रिपुरा मथानि हियै कुनो चिनि कर्मी रक रै बिनि बागै जों बना एकदम जाजागलिया जे तानि बागै जे हंस कुमार जे मिया ओ कोनो अधिवेशन तिसामानि बागै जों बना एकदम किसा बना जों एकदम चिनि एलाका बासियै जों बना एकदम जाजागिया हनै खा इयो साय खनारगौ ताबो सोंमानो जे चिनि कल्पमोहन त्रिपुरा बो कायसा चिनि त्रिपुरा मथानि कायसा चालता सरानि मेम्बार बो खुद इरो तुङो बायदा बनो सोंनायदि मेन घटना तमा अंखा बो तानि बाय बबाय जे त्रिपुरा मथा खायै हिए बनो तिनि बीजेपी राव ओ केस जड़ित खायरगै बो तिनि योगै फायजा बिनि आरो कुनु भेरिफिकेशन दायो कुनु बिनि दुस गरै आइनै बो तिनि योगै फायजा बनो किसा जरानो किसा कक सानान अच्छा जे आं जे खोना माने नोंनि बुं कल्पमोहन त्रिपुरा नों रणमोहन त्रिपुरा नोंनि बुंते केस फाइल खालाम माने जे बीजेपी नि बुरुराव नों बुथाव हिया बो ब्रेति आसा आनो कक्सेथने सिंगाथिया जे हमका आं माने मीडिया ते कक्सानि सुजुग माखा आं इसे बसर माने सानि मुसुग माने कौनो केता आं सानि नायतों माने कौनो मासाका थिया जे हमका 17 तारिख मे मासियो सोमवार दिन बनो जे घटना खायो बानि उठिने जा दारानो कालायो किन्तु बक बीजेपी नि बुरुक आनो त्रिपुरा मथानि मेम्बार खाय हिने चिनि पारानि बगानो बुमंग रैदोगो मेम्बार हिने किन्तु ताबो मानजाखा बंनि रेगा रांनि बागै बक चुवां नंलाय घटना समबार समफुरनि चिमि बक चुवां नंलाय बंनि बक चुवां नंलाय फायो बक बीजेपी चुवां नंलाय फायो बक ना आखि घटना अंगो किन्तु आनो ताबुक जे मानजाखा थाना भेरिफिकेशन जत बंनि बुमंगसे आनो बक आन्ताजी बुमंग साइरो ताबो आं आखि केस फासाय दं नोंनि पारा ब्र आनि पारा चालित सरा नोंनि बुमंग देवेंद्र पारा कल्पमोहन त्रिपुरा मारो कक्तिप्रा चैनल न तमाने बगे हिंबा
media ni bising tino sing joto logon thani chini kokno pinani sujog mango oboni bagai kokla bai se sing thangnai 24-25 तारिखो जे चीनी त्रिपुरा मथा सरकार एडिसियो चीनी महाराजा ने नेतृत्व जे जों थानाय एडिसिनि सिगाङाव जों ग्रेटार त्रिपुरा लाइन सिनानै हियै सारा एडिसि एलकानि चीनी त्रिपुरा सारावनो जों भोट बिखा भोट बिमानि परे जोंनो थिगनो चीनी त्रिपुरा साराव ग्रेटार त्रिपुरा लाइन हानजागै भोट दगै चीनी 28टा आसन 18टा आसन कप्लाय खायै जों ताबो एडिसि हाबाङा सुजा थांनाय 24-25 तारिखआव जे पहिला चीनी काउन्सिलनि जे अधिवेशन जों कायसा बिल पास नुकजाखा जे ग्रेटार त्रिपुरा लैंड बिल पास खेरजाखा अबनि लगेयो जे चीनी सारा त्रिपुरा राज्योनि बिसिङाव जे एडिसिनि फातराव दंनाय चीनी त्रिपुरा साराव